गसाइगावनि हाब्रुबिलाव आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारि लानानै दिनै गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय हाब्रुबिल कमिटिनि नब्लाङाव गसाइगाव जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनबा ब्लकनि आइजोफोरखौ लानानै दिनै आइजो बिपिएफनि सांग्रांथियारि मेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों मिरु बिपिएफनि सोद्रोमा मलती रानी नार्जारिया। बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो इएम रनजित बसुमतारीनि सायाव गोख्रोङै बेखेवसार बिबुंथि होयो आरो बुङो प्रमद बर' दैदेननाय सरकारा फैलार, प्रमद बर' सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। लोगोसे बिपिएफनि आइजोफोरा दिनैसिम गोख्रोङै दं आरो बिपिएफनि आइजोफोरा सासेबो इउपिपिएलआव जयेन जायाखै, बरंस बिपिएफनि आइजोफोरा गोख्रोंसिनसो जादों आरो खामानि मावदों होननानै फोरमायदों मलती रानी बिथाङा। गसाइगावनिफ्राय खौरां दैथायगिरि नितुन्जय सिंह ब्रह्म। गसाइगाव डिस्ट्रिक्ट आइजो बिपिएफनि लिंथुमनायाव मोनसे सेमिनार जानानै थाङो। बाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि मोनसे निर्देश दंमोन जे आइजोफ्रा सारा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकेल पार्टि हिसाबै बेहाय गिदिंनांगौ। दा फैनानै दिनै गसाइगाव जों सफैबाय। बेनिफ्राय बिनि उनाव गाबोन परबतजरा बेनो जोबथा। दा बे हिसाबै जों आइजोफोरखौ खबर लादों जे बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा माबोरै दं, प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा बोरै दङ। दिनै बेहाय गसाइगावआव मोनबा ब्लक महिला बिपिएफफोर दङ। दा बिनि गेजेराव गासिबो फैजोबदों आरो गोबां आइजोफ्रानो बाहागो लादों। 300निबो बारा आइजोफ्रा दिनै बेहाय बाहागो लादों आरो जोबोद मोजां आरो गोख्रों। दासिमाव माने बिपिएफ हिसाबै माबायदि थासारियाव दं होननानै सानो? बिपिएफ राजखान्थि दोलो हिसाबै आइजोफ्रा गोख्रों। आगयाव जेरैबायदि खामानि मावदों आइजो हिसाबै दाबो गोख्रोङै दङ, खौसेयैनो दङ। दिनै बेहाय गसाइगाव हिसाबै जमदुवार ब्लकनिफ्राय रेवरेवा बिथाङा बिपिएफनि भट लानानै देरहादोंमोन। बिथाङा थांदोंब्लाबो सासेबो वार्कारखौ लांनो हायाखै। दिनै बिपिएफैनो दङ। जिहेतु फैगौनै लकसभा बिसायख'थिया साखाथियावनो, दा बेनिफ्राय मोननैबो बियाबाव बिजाथि गसङो नामा? बिपिएफआ मोननैबो बियाबाव क'क्राझार दरं उदालगुरि बियाबावबो हारसिङैनो बिजाथिखौ फसंगोन। बेहाय खुनु राजखान्थि दोलोजों लोगो लानाय नङा। आइजो माहारिनिफ्रायबो माने टिकेटनि माबा आसाबादि नामा? नैबे लकसभा इलेक्सनाव आइजोफ्रा बेबायदि टिकेटनि जेबो सानाखै। नाथाय टिकेट मोनाब्लाबो बा गेलेयाब्लाबो आइजोफ्रा दोलोनि जानानै आरो समाजनि जानानै आरो बे बिटिसिनि जौगाखांनायनि थाखाय जेसेबां पावारफ्रा दिनै थांफिनदों बेखौ गोदानै लाबोफिननांगौनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ फैगौ 2025आव आरोबाव बिटिसिनि चिफ बानायनांगौ खाथिराव गासिबो आइजोफ्रा खौसेयै खामानिखौ मावलांगोन। जिहेतु माने बानं क'क्राझार आरो उदालगुरि दरंआवबो माने मित्रजोनिफ्राय बिजाथि फसंगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। दा बे खेत्रआवहाय बिपिएफ हिसाबै माबाफोर जागोन नामा? माने कन्टेस्टआव जागोन नामा बेबायदि सानो? कन्टेस्टआ थागोन राजनिति जिहेतु मोनसे इलेक्सन जिहेतु कन्टेस्टआ थागोन। दिनै मित्रजोट एनडिए बिथांमोनहा गेलेगोन, बिथांमोनहा होगोन, बिजाथि होगोन। क'क्राझार लकसभा समस्तियाव इउपिपिएलनो हगारगोन जों बेखौ मिथिबाय थादों आरो दरं उदालगुरियाव बिजेपिया गावनो होगोन। खारन बेहाय इउपिपिएल, बिजेपि, जिएसपि आरो गण परिषद बिथांमोनहा ज' जानानै होगोन। नाथाय क'क्राझाराव माबा मोनसे बेहाय जे एफेक्ट गोलैगोन आं बेखौ नुवाखै। खारन इउपिपिएलनि जे अबस्था, बिथांमोननि नंखाय थगायनानै मानसिफोरखौ प्रलबित खालामनाय आरो नंखाय खोथा होनानै सान्ति सुक्तिनि नामाव जेरैबायदि बिटिसि सुक्तिखौ बिटिआरनि नाम होनानै बिटिसि सरकारखौ स्क्रेप खालामदों, बेखौ रायजोफ्रा हमनो हादों। गोरों गोरा जायफोर फरायनानै थानाय बा फरायफुनाय हमनो हादों। गोरों गोराफ्रा जायफोर रिटायार्ड जाबाय साख्रिनिफ्राय, साख्रिआवलाफ्रा ओंखारनो हायाखै, बिथांमोनहानो लोब दिनै बाहागो लादों जे बेबायदिजों जानाय नङा, बिटिसिखौ जों रैखा खालामफिननांसिगोन। बे बेलायाव इउपिपिएलआ जे क'क्राझाराव माबा मोनसे गोख्रों खामानि मावनो हागोन जों नुवाखै। जोंनिल' बाथ्रा नङा, बरन्स गावसिनि जायफोर लोगो दोल बिजेपि जाय गाहाय बिजेपिनिफ्रायबो बुंनो नागिरदों क'क्राझाराव एसे साननो गोनां जादों होननानै बुंनो नागिरदों। दा दरं उदालगुरि हिसाबै बिथांमोना केन्डिडेटखौ होनो हागौ।
नाथाय आगयबारावबो BPFनि भटजोंसो माने मंगलदै समस्तिया देरहादोंमोन नाथाय दिनै दरं उदालगुरिया जेरैबायदि प्रतिशोधमूलक माने खिथेर होखारनाय BPFआ गाव गावनि माबाखौ समस्तिखौ रैखा खालामफिननांगौनि अभियानाव जेरैबायदि खामानि मावनायखौ जों नुदों गासिबो थाखोनि सेलफ्रा सेलनि खामानिखौ मावदों आइजोफ्रा आइजोनि इयुथआ इयुथनि दोलोआ दोलोनि खामानिखौ जेरैबायदि मावगासिनो दङ साखाफारा जानानै मावदों बे बेलायाव दिनै BPF दोलोआ जे सोरनोबा भट होगोन बेखौ साननो हाया ओंखायनो BPFआ गावनो माने दरं उदालगुरियावबो देरहानाय पजिशनाव दङ जिहेतु दैदेननाय सरकारखौ माबायदि होनगोन जाफुंसारनाय प्रमद बर'आ फेलर प्रमद बर'खौ जे नुदों बिथाङा BTCखौ सासन खालामनो होननानै फैयाखै धंस खालामनानै फैखानाय मानसि षड़यन्त्र दङमोन बेहा जेला हाग्रामा महिलारिया 15 बोसोर सासनाव दंमोन बिनि जौगाखांनायखौ रायजोफ्रा नुदों बिनिफ्राय NDFBजों जे सुक्ति जानो थांदोंमोन सान्थि सुक्ति जेखौ बुंदों दा बेहाय प्रमद बर'आ बारस'नानै बे सहस्त्र संग्रामी हाथियार दैग्रा NDFBफोरजों सहि होनांगौ सुक्ति जानांगौ मानो बारस'खो बेलाय बेहा खुनु उद्देश्य गैया दा प्रमद बर'आ सानफ्रामबो बुङो जे हाग्रामा महिलारिया 15 बोसोराव बा 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै जेबो मावाखै खिन्थु जे काउन्सिलाव जिरायनानै बिथाङा दिनै सासन खालामदों बे काउन्सिलखौ सोर बानाया दा बे समाव जेराव बिथांमोना एबसुनि प्रेसिडेन्ट हिसाबै प्रमद बर'आ आन्दलन खालामदोंमोन सेपारेट स्टेट मुभमेन्ट आलादा हादोर नांगौ होननानै दा बे समाव हाग्रामा महिलानि दोंसेबो खामानिया फेलर जादों होननानै बे समाव रायखाङाखै खुनु दिनथ' बुङाखै फ्लप जादों होननानै खुनु दिन बुङाखै नैबे करापसन जादों होननानै बुङाखै दिनै गाव गादियाव फैनानै गादियावबोथ' फैयामोन कौशलगतभाबै फैबाय माने BPFआथ' 17था देरहादों UPPLआ 9थाल'सो देरहादों 9था दा बे बेलायावबो सरकाराव जिरायनानै थानानैबो दिनै बिथाङा खुनु खामानि मावाखै खालि मोनसे खोथाखौ आं नोजोर होदों हाग्रामा महिलारिखौ दाय होनानै दाय जाबसिनानै 17 बोसोराव हाग्रामा मावाखै जोंलाय मानो मावनो होननाय लेखासो बिथाङा माखासे खामानिफोर मावलाबायनानै मिथिं दावथिं खालामदों माबा बले इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलनो माबा माबिनो बेबायदि गायसननानै थाखाफोरखौ नांगौ रोखोमै बाहायाखै ओंखायनो प्रमद बर' सरकारा फेलर खुनु मोनसे खामानि मावनो हायाखै आरो बे रावखौबो हमथानानै लाखिनो हायाखै जोबथा कुइसन मेम माने BPFनियानो BPFआव जयनिं जागासिनो दं होनदों आरो लोगोसे BPF पार्टिया माने बोरोन्थाय जानाय पार्टि होननानै जोंनि EM रन्जित बसुमतारी बिथाङा होनदों बिनि सायाव मेमा मा बुङो रन्जित बसुमतारी फेरेंगा बिथांखौथ' मा होनगोन बर'आवथ' गालखाबैसो होनगोन आङो एखेबारे खुनु धरननि खोथाखौ बुंनो रोङा बियो प्रफेसार लाइमोननो आं बिथांनि बाथ्राफोरखौ निन्दा होयो बिथाङा सासे लिडार बायदि खोथाखौ बुंनांगोन दा जों बुंनो गोसो गैयाबाबो बिथांनि खोथाखौ जबाब होनांगौब्ला जोंबो माखासे खोथाखौ बुंनांनो गोनांसो जाबाय दा माने बोरोन्थाय फिथाइ थायनो रोङै बिफां होनदों फेरेंगा बिथाङा दा माबोरै बुंनो हायो बिथाङा बोरै माने फिथाइ थायनो रोङै बिफां फिथाइ थायनो रोङा होननानै बिफांखौ दानफायनानै गारगोन नामा बिफाङाथ' अनेक खामानियाव नांगौ दा बे फेरेंगानि माने बाथ्राया फंसेबो सैथोआव गैया बियो BPFखौ दुरबल होनो नागिरदों दिनै बिथांमोनहा नुदों दिनैबो BPFआवनो जइन जादों बे नंगौ आगयाव जेनेबा दानि जाय UPPL बे सिगांनि रोदाया BPPFमोन सासेबो MCLA देरहाहोनो हायाखै MLA देरहाहोफेरनो हायाखै उनावहाय PCDR फैदों PCDR समाव 7 MCLA देरहाहोदों MLAथ' देरहाहोफेरनो हायाखै बेनिफ्राय नै 2020आव जे मोनसे सान्थि सुक्तिनि नामाव BTR एकर्ड जाबाय बहाय मानसिफोरनि गोसोआ मानसिफ्रा सानदों जे NDFBफ्रानो जुदि सान्थि सुक्तियाव फैबायब्ला होमबा बिसोर खामानिखौ मोजां मावसिगोन साननानै भटआव BPFनि वार्कारफ्रानो BPFनि भटआनो UPPLआव थांदोंमोन अब्लाबोथ' 17था BPFआनो देरहादों दा बिथांमोनहा बुजिनो हानानै BPFआव फैफिनदों खालि BPFआ फैफिनदों नंगौ BPFनि खामोन नालाय BPFआव फैदों बे खोथा नंगौ नाथाय खालि BPFफ्राल' फैयाखै दिनै रिटायार्ड पार्सनफ्रा फैदों फरायसाफ्रा फैदों दिनै यां जेनेरेसन जायफोर 18 बोसोरनिफ्राय बैसो मोननाय स्कुलाव कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय जायफोर फरायनानै दंमोन साख्रि मोनाखै बिथांमोना मानो लोब फैखो बिथांमोनाथ' BPF नङामोन बिथांमोना BPF न'खरनि जानो हागौ बा सोरबा बयनिबा जानो हागौ दिनै बिथांमोना मानो फैखो